आंनो जोंनि आलायारन एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टेसननिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे खौरांगिरि बिथांमोनखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं बिजोंनो खावलायनो लुगैदों जे खौरांगिरिनि बिजोंजों जोंहा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 23 खालार खालि जोंनि बर' हारिनि गिबिसिन बर' सावथुन बे बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो आखायाव लानाय जादों। बे गिबिसिन बर' सावथुननि मुङानो जाबाय जोंहा आलायारन मिस्टार जोंदाव बड'साजों दिहुनजानाय सार बिथांनि मेहेरगोनां आखाइजों दैदेनजानाय बहुद बोसोरनिफ्राय गोमोहाबनानै दङमोन। जोंहा दिनै फैयै फैयै जोङो मोगथां महराव मोननो हाबाय। बेखायनो जोङो जोंनि उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि हाथाइसालि बा बजार खलायाव बे बोसोरनिनो डिसेम्बर दाननि 23 खालाराव बे बर'नि गिबिसिन बर' सावथुन आलायारनखौ दिन्थिफुंनो आखायाव लानाय जाबाय। ओंखायनो बै सानखालि दिमाकुसि हालामनि मानगोनां समाज सिबियारि आरो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना बै सानखालि फैनानै जोंनि हरसेनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे खावलायबावदों जोंहा दिन्थिनायनि समा जादों मोनाबिलिनि 6 बाजि आरो नोंथांमोननि टिकेटनि हारफोरखौ नायनानै जोङो गोबां खालामनाय जायाखै। मात्र सेथि थाखोआव 150 आरो नैथि थाखोआव 100 अर्थात 150 आरो 100 बै सानखालि फैनानै बयबो जोंनि बर'नि जारिमिनारि बर' सावथुनखौ नायनो थाखाय बयबो लोब लोब फैनानै हरसेनि हाबाफारियाव जोंखौ मददथि आरो हेफाजाब होनायनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। बेयाव शेयार बेबस्था जोङो डाइरेक्ट मोननै अपसन खालामनानै लानाय जादों आरो हानिखौ डाइरेक्ट एक्सट्रा खालामबाय, शेयारनिखौ मोननैल' अपसनखा। बिदि एसेबां माबा हाइ फाइ क्वालिटि बिदि खालामनाय जायाखै। गिबियावनो नोंथांमोन नायगिरि चेनेलनिफ्राय बा जोंनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा दिनैनि बे समाव जों नोंथांमोनखौ खावलायनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय गिबिसिन मुंदांखा बर' सावथुन बे आलायारन सावथुनखौ जोङो नैबे दिमाकुसिनि हाथाइसालियाव दिन्थिनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। दा बिनिनो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 23 अक्ट' खालाराव बारा सुनिबार खालार। दा बै दिनखालि बे ओनसोलनिनो मेलेमजिबि गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों जाहाथे गोबाव समनिफ्राय गोबां रायजो राजा बर' हारिया नायनो होननानै आसा खालामनानै थानाय बे आलायारन मुंनि बर' सावथुनखौ नोंथांमोना नैबे दिमाकुसि ओनसोलनि बे गेवलां हाथाइसालियाव नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। ओंखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै बे हाबाफारियाव बा नायफैनो थाखाय जोङो जोंनि नैबे आलायारन एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टेसननिफ्राय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों जाहाथे लोब लोब फैनानै बै सावथुनखौ नायफैयो। लोगोसेनो जोङो फोरमायबावनो सानदों जे जोंनि बे आलायारन सावथुननि जि टिकेटनि हार जोङो बेखौ गिबियै 150 सियाराव लोगोसेनो हायाव अर्थात तिरपालाव 100 रां। दा बे हिसाबै जोङो नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि हारखौ एसेबां जों खालामाखै। दा बेखौनो जोङो नोंथांमोन बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव गुरै खावलायदों जाहाथे नोंथांमोना बै दिनखालि लोब लोब फैनानै जेन बे सावथुन दिन्थिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेखौनो बुंनानै जोंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय
फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।